हेलो फ्रेंड्स बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा लोगोफोर गोबाङानो मिन्थिखाबाय CCGD एडमिट एबा स्टेटास नायनो हाबाय होननानै। दा बेनि सायावनो माखासे कमेन्ट्स फैदों एडमिट डाउनलड खालामनो हायाखै होननानै आरो लोगोसे गोबां कमेन्ट्स खालामदों रिजेक्ट जादों होननानै। दा मानि थाखाय जादों आरो मा जागोन बेखौ जों गासैबो डिसकास खालामगोन आरो बेनि अपसना मा दङ मा राहा दङ जों बेखौबो डिसकास खालामगोन। दा लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव फैनानै मोजां मोनदों लाइक खालामदो आरो गोदानै फैदोंबा चेनेलावबो थ' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन। बेबायदि CCGD आरो आसाम पुलिसनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव। दा बेखायनो जों थांनांगोन अफिसियेल वेबसाइटआव। दा अफिसियेल वेबसाइटआव थांना जोङो एडमिट प्रसेसखौ नायग्रोनोसै। बेनिफ्राय जोङो बेयाव फैबाय। दा नोंथांमोना लिंकखौ मोनगोन डिस्क्रिप्शननिफ्राय थ' चेक खालामबानो जाबाय। दा जों बेयाव फैनाय लोगो लोगो जों गाहायाव एडमिट मोनसे अपसन मोनो GDनि। दा बे GD अपसना सिगाङाव फैयाखैमोन दायो फैबाय। थ' नोंथांमोना बेयाव GD अपसनाव क्लिक खालामबानो जाबाय। क्लिक हियरआव थुना हो। दा क्लिक हियरआव थुनाय लोगो लोगो बे पेजआ लडिं जागोन। बेनिफ्राय नोंथांमोना डाइरेक्ट लिंकआव फैनो हागोन। आं डिस्क्रिप्शनाव होदों लिंकखौ। दा जाय नोंथांमोना नेटआ स्पिड अब्ला थाबैनो जागोन, नाथाय नेट स्ल'बा एसे टाइम लायो। थ' नोंथांमोना ट्राइ खालामबाय थाबानो जाबाय। दा मानोना गोबां नायगासिनो दं, गासैबो स्टेटास नायगासिनो दङ। दा बेनिफ्राय कमेन्ट्स खालामदों माखासे साबस्क्राइबारफोरा आरो बुंदों एडमिट डाउनलड खालामनो मानो हायाखै होननानै। दा बेयाव गोबां जाहोन दङ। दा जोङो फार्स्टआव जों मोनदों ID नाम्बार आरो डेट अफ बार्थ होनानै जोङो स्टेटासखौ नायनो हायो एडमिटखौ। आरो बेजों जायाब्ला जोङो रल नाम्बार आरो लोगोसे डेट अफ बार्थ होनानै नायनो हायो। नाथाय जाहोना जाबाय जोङो दायो रल नाम्बारखौ मिथिथ'वा, मानोना जों दासिमबो एडमिट नुथ'वाखै। थ' बेखौ जों दोनथ'नानै गाहायाव फैनानै दानिया नेमजों नायदो। थ' नेमजों नायगोन, बेनिफ्राय डेट अफ बार्थजों नायनानै जोङो डिटेल्सखौ लानो हायो। बेयाव एग्जाम सेन्टार, एग्जाम टाइम, एडमिट, डेट अफ बार्थ गासैबो शो जागोन। बेनिफ्राय रेजेक्ट एबा एक्सेप्ट बेयावनो ओंखारगोन। दा मानि थाखाय रेजेक्ट जादों जों बेखौ जोबनायथिं सावरायगोन। दा बिदिब्ला जों नायनोसै सासे साबस्क्राइबारा हरदों गावनि आइडिखौ। दा जों नायनोसै एडमिट माब्ला डाउनलड खालामनो हागोन। थ' बिथाङा कनफिउस जादोंमोन एडमिट डाउनलड खालामनो हायाखै होननानै। थ' बिथांमोना जायफ्रा कनफिउस जादों नोंथांमोना बेयाव ID नाम्बारखौ होनानै नायग्रोदो। बेनिफ्राय जों गासैबो डिटेल्सखौ जों बेयाव नायगोन। स' दानिया जों बेयाव ID नाम्बारखौ होबाय। बेनिफ्राय जों क्लिक टु न'आव जों थुना होनोसै। दा बेयाव थुनाय लोगो लोगो श' जासिगोन। बेनिफ्राय एडमिट माब्ला डाउनलड खालामनो हायो बेयावनो रोखा रोखा लिरनाय दंखायो। दा बेयाव नायदोनि लोगोफोर गासैबो श' जाबाय। दा बेयाव नायदो लोगोफोर बेनि एडमिट कार्डआ डाउनलड जागोन नभेम्बराव जागोन 12आव। बेनिफ्राय सानब्रै सिगांल' एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हानाय अपसन होदों, मानोना एग्जाम डेटआ 16 नभेम्बर। दा टाइमा जाबाय 9 AM निफ्राय 10:30 सिम। बेनिफ्राय रिपर्टिं टाइमा 7:30 सिम। बे समाव नोंथांमोना हाबहैनांगोन, अब्लासो नोंथांमोना एन्ट्रि जागोन, लेटबा जानाय नङा। दा बेयाव हाबनोब्ला नोंथांमोना ID प्रुफ लांथारनांगोन। बेनो जाबाय आधार कार्ड, पेन कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स मोनथामनि गेजेराव मोनसे लांबानो जाबाय, भटार कार्डबाबो जायो। बेनिफ्राय नोंथांमोना अरिजिनेल एडमिट कार्ड लांफाथारनांगोन, अब्लासो नोंथांमोना एग्जाम होनो हागोन। आरो लोगोफोर बेयाव नोंथांमोनखौ मानि थाखाय एडभान्स टाइम होदों होनोब्ला बाय'मेट्रिक्स लागोन। दा दाखालि आं मोनसे नटिस होदोंमोन, बेनो जाबाय बाय'मेट्रिक्स खालामनांगोन, अब्लासो नोंथांमोना एग्जाम हलाव हाबनो हागोन बा नोंथांमोना लगइन खालामनानै अनलाइन एग्जाम लिरनो हागोन। दा बिदिब्ला रिजेक्ट जानायनि जाहोना बेनो जाय नोंथांमोना फट'आव डेट होआखैमोन, बेनिफ्राय खायसे फुराना फट' होदों आरो खायसे सिगनेचारखौ ब्लार होदों। थ' बेफोरबायदि माखासे जाहोननि थाखाय एडमिट कार्डआ रिजेक्ट जादों। दा मोनसेल' अपसन दङ एबा राहा दङ, जुदि CCआ जुदि कनसिडार होयोब्ला, गोदानै अफिसियेल नटिस होयोब्ला थ' नोंथांमोना एग्जाम होनो हागोन। दा बिनि अनगायै जेबो अपसन गैया, नोंथांमोना एग्जाम होनो हानाय नङा। दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन, रिजेक्ट जाबाय। नाथाय जुदि SSC आखायाव लायोब्ला, गोदानै जुदि चान्स होफिनोब्ला थ' नोंथांमोनाबो एग्जाम होनो हागोन।